বেলেগকে দেখাবাই চিনি মেডিয়া তাকুক সমনো তিনি আসলে जों জায়গা হিউম্যান রাইটস অফিসে মাফাইনাयनि কারণেखाय চিনি কয়েকদিন सिगां 2 दिन सिगां एराउन्ड চিনি नन्दनगर बाजाराव जे मखिजों फालनाय रंनि साखाव दायसा जबरदस्त अन्नाय खालायजाकमानि बंनि मखिजों सेकपर उइतलांमानि गारियाव बक्स लोड खायतलांमानि बर्न सागनाय खायमानि बंनि मखिजों सुजांनाय मानैथे गारमखाय केबो केबोनि 10,000 15,000 20,000 अबहाय रांनि मानै जे लुटपाट खायतलां थामानि आबनो चिनी एमडीसी सूरज देव बर्मा बिनि मकल कलाई बराताराति थायै बाबनो प्रोटेक्शन होनानै प्रतिबाद खालायफैया पासापासि बुआबनो एफआईआर बो खालायया ओंखाय एफआईआर खालायजाका ताबुकफानो किन्तु रमजागियाखौ जे बरक काल्प्रिक बताखौनो रमजागियाखौ जे तिनि हिंखायजों आजाक स्पट भेरिफिकेशन खालायो साबनि बमति मानैतलांजाखा आबनो डिटेल्स नावै अब कैसे ह्यूमन राइट्स वायलेशन हुई तंखाने ऑफिस फाइ जों तिनि कमप्लेन दफाय ओंखाय जों तिनि कमप्लेन रि क्लां थांका आन लगी दङ चिनि प्रेसिडेंट टीडब्ल्यूएफ नि चिनि मैडम मनिहार दङ चिनि मैडम सपना दङ कनि चिनि मानदाय कन्स्टिट्युएन्सि नि एमएलए ओंखाय जों अब तिनि कमप्लेन रि क्लां थांका जों कয়েক दिन ऑब्जर्व खालायनाय ओंखाय अबनो काय चिनि टीडब्ल्यूएफ नि जत बरम गोनां चिनि सदस्य रक दंबायो ओंखाय तिनि कमप्लेन रि क्लांमानि परे जों कয়েক दिन ऑब्जर्व खालायनाय अब कोनो एक्शन हाजागियांखाय जों तेसा नक खालायनाय जों नायो अबनि प्रपार जस्टिफिकेशन नंना नोंथु जे बर' रकनि जेसेक लस जोंखा बर' अरां किप्लिमाना नोंथु हामबाय।